गोसो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों भिडिअआ माबे टपिक बा माबे टाइटेलनि सायावहाय जानो थांदों। बिदिब्ला गोलाव खालामला जागायलांदिनि आरो दिनैनि आपडेट्सखौ होलांनायनि सिगां आङो एसे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों आरो बे भिडिअ क्लिप्सखौ आङो लाइभ दिन्थिगोन। लोगोसे आंबो दंफाखायो। आङो एसे आबाद मावनो लादों आरोना इबारावहाय। जोङो लोगो नांनानै एसे आबाद मावदोंमोन। बे आबादानो जाहैबाय नैबे मेसें बोथोर गोरान बोथोरनि जाहैबाय आरोना। गोरान बोथोरबाबो जोङो एसे खस्थ' खालामनानै दैखौ बुथुमनानै फार्स्ट टाइम एबार एसे बान्दोनिफ्राय लाबोनानै गोजान जायोब्लाबो जोङो एसे खस्थ' खालामनानै गायबाय आरोना। बे आबादखौ आङो एसे दिन्थिनि। आं केमेराखौ फिदिंबाय थाला, बेबायदियैनो आङो दिन्थिलांगोन आरोना। आबादा नैबेनोमोन आरो। माबायदि जागोन मिथिया। दा बर्थमान जोङो मावबाय आबादखौहाय आरो बियो फ्राय बेबायदिनो 10-12 दिनसो जाबाय आरो। 10-12 दिनाव फ्राय बेबायदि रिजाल्ट होनाय जादों। नै जा बरिया सोमखोर ओरैबायदि गोथां जाबोजोबखाबाय आरोना। फ्राय बेवहाय 10 बिगानि खाथियाव बेबायदि गायनाय जाबाय माइ आबाद। बरा माइ आरोना। मा जायो बुंनो हाला, खालि गायनानै दोननाय जाबाय। बिदिब्ला रायजोफोर मेन टपिकआव थांदिनि। दिनैनि जिथुनिखि आपडेट्स, बे आपडेट्सआ जाहैगोन जोंहा PM किसाननि 22 नम्बर जिथुनिखि इनस्टलमेन्ट। जोङो गोबांथार निउस ओंखारबोनाय नुनो मोनखाबाय। जोङो बयबो नेनानै दङ आरो बे 22 नम्बर इनस्टलमेन्टनि राङा एकाउन्टआव माब्लाहाय क्रेडिट जानो थांगोन। जोङो नेनानै दं बयबो ना। जोङो EKYC फोरखौ खालामनानै लाखादो बयबो। आरो EKYC गैयाब्ला जोङो मोननाय नङा। जोङो बयबो मिथिनो मोनखायो आरो गासैबो अके दंजोबोब्ला प्रब्लेम गैया। जायफोरना गैया खालामनानै ला नांगौफोरा ना। जोङो खालामबाय थानो नाङा, खनसे खालामोब्लानो काफि जाखायो आरोना। जियानो हक जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बारा दिन गैला। गोबां निउस जोङो फैसाखौ मोनैनि सिगाङावनो बेसेबां निउस दामनाय आरो नायबावनो ना। जोङो फेब्रुवारि दाननि नैबे लास्टथिंजायहाय लास्ट सप्तायाव जोङो मोननायनि गोबांथार चान्स दङ आरो बिनि सिगाङावबो हाबनो हागौ। जोङो दा बेखौ बारा मोजाङै बुंथ'नो हालिया, खिन्थु जोङो नेनानै दङ बयबो। निस्सय फैसाया हाबगोन आरो जोङो गोबांथार निउसफोर ओंखारबोनाय नुदों। फार्मार आइडि बायदिसिना आजिखालि नांगौ जाहैदों। जों मिथिनायावहाय इबारनि खनसेयाव ना बेबायदि फार्मार आइडि गैयाब्लाबो मोनबाय थाग्राफोरा निस्सय मोनगोन आरो जायफ्रा गोदानै एप्लाइ खालामगोन बैसोरनाहाय बेबायदिनो फार्मार आइडिखौ नांगौ जानो हागौ आरोना। आरो एक्सुवेलि मोनबाय थाग्राफ्राबो बेखौहाय बानायनानै लानो गोनां जाहैगोन सानसे। जोङो आपडेट्सफोर फैयोबा मोननो हागोन। बारा गोलाव खालामा, जोङो बयबो नेनानै थादो आरो 2000 रांखौ जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बारायनायनि गोबांथार चान्स दङमोन। नाथाय मा जायो, जोङो आलादा बेबायदिनो रायजोफोरावहाय 3000 गाहामसिम जोङो सहैनायखौ जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय। नाथाय जोंनियावसो आसामाव ना दासिमबो बे 2000यावनो थाबथानानै दं। नाथाय 2000जोंथ' जेबोआनो जायाना। ओरैबायदि माइयावहाय बेबायदि हासार होनांगौब्लाबो हासारनि दामबो जाहैया। मोननाय मोनब्ला मोजां जागौमोन। अबस्से आंनाबो नै बे माइयावहाय बेबायदिनो हासार होनांगौ दङमोन आरोना एसे। मोनहैनायब्ला बिराद मोजां जागौमोन सानो आरो। गोलाव खालामला रायजोफोर, आबादा आंना बेनोमोन। नेक्स्ट टाइम आङो बेबायदिनो आपडेट्सफोर लाबोबाय थानो सेस्था खालामगोन। नोंथांमोना एसे भिडिअखौ शेयार खालामनानै होयोब्लानो जाबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।